खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 21 फेब्रुआरि 2026 सनिबार बाराय। दिनैनि साना फागुन दाननि शुक्ल पक्षनि चतुर्थी तिथि आरो पंचमी तिथि आरो बेजों लोगोसे चन्द्र ग्रहआ मेष राशियाव गोग्लैगोन। फै दानिया मोनथिना लादोनि मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। बेनिखायनो नोंथांमोना दिनैनि बे सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। फै दानिया मोनथिना लादोनि मोनजिनै राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै नोंथांमोननि गोबां सिमां मिजिंफोरा फेलें थांनो हागौ, जायजों नोंथांमोना गोसोखौ असान्ति मोनखांगोन। सावस्रि बिथिं आरो थासारिखौ लानानै जेबो साननांगौ थानाय नङा। जायखिजाया खामानिखौ जाफुंसार होनो हागोन। जायखिजाया खामानि बिथिङाव नाजाथाबोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हागोन। न'नि खामानियाव मुखुब जानानै थानो गोनां जानो हागौ। जुलि जायैफोरा हाबानि खौरां फैनो हागौ। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। दिनै गोनांथि खामानिफोराव न'खरनि हेफाजाब मोननो हागोन। मोजां खौरां मोननो हागोन। जायखिजाया खोथा बाथ्राखौ लानानै गुबुननियाव सोंनाया मोजां नङा। मायबा गिदिर प्रजेक्टखौ लानानै बाथ्रा सावरायलायनो हागौ। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोजा। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरा दिनैनि सानाव मोजाङैनो बारलांगोन। थासारिया राफोदैनो थागोन। न'खरनि जायखिजाया खामानिखौ आबुं महर होनो हागोन। बरादा नोंथांमोनजों हेफाजाब होगोन। जिउनि लोगोजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। कर्कट राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय समानैनो बारलांगोन। गिदिर खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। रागाखौ हमथाना सोलिलांनाया मोजां। जायखिजाया गोसोनि साननाय हनायनि फारसे सांग्रां जानाया मोजां। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोमो। सिंह राशि। राशि बादियै नोंथांमोना सोमोन्दो फारसे सोलायनाय मोननो हागोन। बहाबा गलायाव थांनो हागौ। दिनै नोंथांमोना सावस्रिजों सोमोन्दो थानाय जाथायाव जेंना सोमजिखांनाय नुनो मोननो हागौ। लोगोआरिफोरजों एना एनि सोमजिखांनो हागौ। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1, 9 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब, गोमो गाब आरो सना गाब। कन्या राशि। राशि बादियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना समानैनो बारलांगोन। जायखिजाया रोंगौथि बिथिङाव मोजां सुबिदा मोननो हागोन। न'खराव खुसियै बारलांहोनो हागोन। लोगोफोरजों बहाबा दावबायनो थांनो हागौ। बहानिफ्रायबा धोन लाभ खालामनो हागोन। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7, 8 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां, निला आरो गुफुर। तुला राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव सावस्रिनि थाखाय एसे एनै बोरैबा मोनखांनो हागौ। खामानि फारसे मुलाम्फा मोननो हागोन। बेलासि समाव सोरबा लोगोफोरजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। केरियार फारसे मोजाङैनो बारलांगोन। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। गोसोआव गोदान गोदान साननाय हनायफोरा जाखांफैनो हागौ। सोरबा लोगोनि जोनोम सान फालिनाय थावनियाव थांनो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव मायबा मोनसे गोदान खोन्दो सोलोंनो हागोन। लोगोजों जयै मावलांनाय खामानियाव जौगासार मोननो हागोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो मेरुन।
धनु राशि राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोननि थाखाय मोजाङैनो बारलांगोन। लोगोफोरनि हेफाजाबजों मोजां खामानिफोरा मावफुंजागोन। खामानि फारसे बाख्नायजानाय मोननो हागोन। सोरबा आंगोनिफ्राय मोजां रादाब मोननो हागौ। नखर संसाराव मोजाङैनो बारलांगोन। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि राशि बादियै मकर राशिफोरा दिनैनि सानाव मोजाङै सम हगारहरनो हागोन। थाखुमानानै थानाय बाथ्रा खोथाफोरा सिमाङाव नुजाथिनो हागौ। सावस्रिखौ एसे एनै बोरैबा मोनखांनो हागौ। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो निला। कुम्भ राशि राशि बादियै कुम्भ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। नोंथांमोना दिनैनि सानाव धोन लाभ खालामनो हागोन। साननाय हनाय खामानिफोराव जाफुंसारनाय मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव एसे एनै जेंना सोमजिखांनो हागौ। गोदान खामानिफोरा मावफुंजागोन। मोजां मोनलायनायाव मोजां। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो निला। मीन राशि राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव समाजारि बिथिङाव फोथायनायजों लोगोसे रंजा खुसियै सम हगारहरनो हागोन। खायसेफोरनि थाखाय खरसाया बांनो हागौ। केरियार फारसे मोजां। सावस्रि फारसेबो मोजाङैनो बारलांगोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर दिनैसो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जाहाथे जेब्ला जों बेबादि भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।